सिङाव सोनाहर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै लोगोफोर ओमफ्राय नै बिराद लेथ्रा जादों आरोना मैला मैथा सियारफोरा ओमफ्राय बेजों लोगोसेनो माने नोंथांमोनखौ साफा खालामनायजों लोगोसेनो स्राय बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो ओमफ्राय लोगोसे माने रुम सुम ओमफ्राय लोगोसे खामसालिफोरखौ माने स्र' सुनानै लाबाय आरोना लोगोफोर गथ' गथाय गोनां दा बुंसै आरोना मैला मैथा मा बुंनो आरोना गथ' गथायनि थाब्लाथाय माने सियार बेरेंसिफोराबो माने बिराद लेथ्रा जायो आरोना मैला जायो ओमफ्राय बेखौनो माने स्र' सुबाय आरोना सुनानै लाखाबाय आङो नै ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदे अमानि आदार होनायावसै आरोना लोगोफोर अमायाबो नै आंना फिसा जाहांथारसिगोन आरोना बिमाया माने 3.5 माह जाबायानो प्रेगनेन्सिया ओमफ्राय लोगोफोर माने बिराद दुखुनांथाव बाथ्राबो आरोना बेजों लोगोसे माने देरफुनाय मोजां मोजां अमाफोरानो आंना मा जाखोथाय नै मासेया माने हासुग्रा लामायानो माने गनाय रखम जादों आरोना लोगोफोर आथोना बुन्दि मासेया ओमफ्राय मा कारनाव बेफोर जादों बेफोरबायदि कारन जाखो आरोना हमनानैनो मोनासै आं लोगोफोर ओरैबायसा टेनसन आरोना टेनसनजोंनो माने ओरैबायदि माने गोसोखौ अखान्थि मोनबाय आरोना देरफुनाय अमा मस्थ' देरफुनो लागा अमा जायबाबो गोसोखौ एसे अखान्थि मोनगोन नायदो नै लोगोफोर माबायदि आरोना हासुग्रा लामायानो गनाय बायदि जादों आरोना बेसेरा माबोरै इफोरबायसा जाखो हमनानैनो मोनासै आंबो ओमफ्राय बिराद मोजां मोजां देरबायमोन आरोना अमाफोरा नै लोगोफोर ओरैबायसा अन्थाव बाथाव जाबायमोन देरफुनाय समाव बेफोरबायसा जायोब्लाथाय गोसोखौ बिराद अखान्थि मोनो आरोना लोगोफोर नै नांदो खोमा होना होनांदो खोमा हरा आदारानो गैला जुहरबाय एम्फौ नांखाबा मा जादों इलाय होना हो माबार होना हो इसोर आं बोरैबा मोनबायहाय सिङाव सोनाहर जाद जायो साला लोगोफोर नै ओमफ्राय सिदा सिदि नोंथांमोननो माने माइ लामनायखौसो देखायबायहाय आङो माबा सान्दुङा बिराद माने गोसामोन आरोना लोगोफोर ओंखायनो माने आङो माइ एसे लामनानै लाखानोसै ओरै होननानै भाबिबाय आरो ओमफ्राय लोगोसेनो माने बेसर बेलाफोराबो मोनहां जाजोब्बाय आरो ओमफ्राय बेसर फुयैनि सिगांनो माने माइखौ आङो आथुर बिथुर माने लामनोसै होननानै देहनबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय आङो थेलाजोंनो लाबबाय हारसिंनो हायानो ओमफ्राय माइयाबो माने बस्थाब्रैल' आरो मनब्रै जागोन ना मनबा जागोन जायखिजाया आङो लामनानै लाग्रोनोसै आरो सान्दुङाबो स्रां स्रां साया गैया सायख्लुम गैया जोंहानि न'आव बिराद माने स्रां स्रां आरोना माल बुस्थु फोराननोब्लाथाय बिराद मोजां आरोना जागाफोरा ओमफ्राय नै आङो हाया बस्थाखौ बुद्रु माने लामनानैल' दोनथारनोसै होननानै बिराद खस्थ' खालामनानै माने लामबाय आरोना लोगोफोर माइखौ इनिफ्राय माने माइयाबो रनजित खावसे ओमफ्राय बायसमुथि खावसे आरोना लगाय गथायसो लामनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय फिसा गेदेर लगायबाथाय मानसिफोरा माने मोजां जाया ओरै होननानै बुङो अब्लाबो माथो खालामनो उपाय गैया ओमफ्राय आङो माइखिनिखौ लामनो ओरै होननानै बिराद आथुर बिथुर देहनबाय आरोना लोगोफोर हारसिंनि हाबा आरोना हारसिंनि हाबाबाथाय दा बुंसै आरोना खस्थ'आनो अयथासार आरोना हारसिंबाथाय गोदो माने बिजावजालि ज' बिहाव बिखुनजो ज' थाबाथाय बांद्राय माने खस्थ' खालामनाङामोन आरो ओमफ्राय दा हारसिं नालाय आंगायल' जिंगायल' खामानिफोराबो मावनोबो लुगैयो मावनोबो बायो एखनब्ला बिदिनो आरोना ओमफ्राय बामालाय माथो जाबावनो नङा होमबा लोगोफोर हारसिं जिबन मावफाग्राबो रावबो गैखाया फिसा फिसौबो इदिहाय देराखै आरो लोगोसेनो माने आंखौ माने हेल्प खालामग्रा माने रावबो गैखाया होननानै नोंथांमोनथ' आं शेयार खालामबाय थाखायोखा आंहा माने हौवासा गोजा ओरै होननानै ओमफ्राय आजिखालिलाय हिनजावफोर थाबाबो मावखाया बिमाफोरनिनो माने फालायाव जाजोबखायो आरोना ओमफ्राय लोगोफोर एकदमबारे आंगाल' जिंगाल'ब्लाबो आङो आथुर बिथुर माने लामनानै लानोसै रानाय ओमफ्राय लामाबाबो उपाय गैयाना गोरान खेथिनि खामानिया मोनफैथारगौ ना लोगोफोर ओंखायनो माने बेखौ साननानै माने आं माइखौ आथुर बिथुर लामनाय जाबाय आरोना लोगोफोर उपाय गैया आरो माथो खालामनो बाबाबो खारग'आ हारसिंनि जिबन
गोदो आरो बिजावजालिफोरा जमा जमा थाब्लाथाय बिजावजालिफोरनि एसे एनै हेल्प मोनोमोन लोगोसे बिहाव बिखुनजोनि हेल्प मोनोमोन दाथ' आरो मा खालामबानो बेखौनो बार बार नोंथांमोननि सिगाङाव माने बुंनाय जायो आरोना खोन्थाबाय थानाय जायो हेल्पखौलाय बहाथो मोनबाय थानो नङा होमबा लोगोफोर सानसेब्लाबोथ' जिबना हारसिं जाखानांगोन अबावलाय माथो जमा जमा मोनजाबाय थानो नङा होमब्ला जोंखायसो बेफोरबायसा एसेबां गोबाव थाना फैदों नङा होमब्ला लोगोफोर जोङो दायो आंहानि फिसालाया खमसे खम 14 बोसोर रानिं जाबाय आरोना 14 बोसोरालागै आङो बे न'आव थानानै फैबाय आरो जमा जमा बिजावजालि बिखुनजो बिहाव जमा जमा थाना फैबाय आरोना लोगोफोर गुबुनफोराथ' ओरैनो मा बुंनो आरो मिसाखौ माने दुगानानै बुंनाय बायदि जायो गुबुनफोरालाय मानो बारा गोबावानो रोंजिया माथो ना गथ' गथाय बेफोरबायसा देरलायनायानो थाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो माइखौ लखबना लाबाय आरोना ओमफ्राय माइयाबो एसे एम्फौ जाबाय लोगोफोर बिराद एम्फौ जादों फ्रि फ्राफ्रानो ओमफ्राय सान्दुङाव होबासो माने खारसिगोन होननानै आङो ओमफ्राय थेलाखौनो ओरै दोनहरबाय आरोना लोगोफोर माइखौ लामखांनानैसो खबर मोनबायहाय लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना मानसि थैनायाव माने माइ लामनो मोनामोन जाहैबाय ओमफ्राय आङो माने माइखौ लामखांनानैसो माने खबरखौ मोनबाय आरोना मानसि थैदो होननानै गामियाव मानसि थैदो लोगोफोर ओमफ्राय मानसि थैब्लाथाय माने माइ लामनो मोना होननानै बयबो माने बुङो आरोना ओमफ्राय आंबो माने मिथिबाथाय माने लामामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो आं लामखांनासो मानसियाबो थैदों जाहैबाय आरोना ओमफ्राय आङो लामखांनानैसो बेनिफ्राय दसे थानानै माने खबर मोनबाय आरोना माथो खालामनो उपाय गैया दायो माइ लामनायजों बा जिउ गोमानायजों माने माबानायजों मा होनो थैनायजों माबा जाबाय आरोना ग्रोब जाबाय आरोना उपाय गैया लामथारबाय आरो आं माथो खालामनो एसे खस्थ' मस्थ' माबा फेनलाना होबाय आरो मा होनानै आरो थिखांबावनो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बयबो होनो आरोना मानसि थैनायाव माइ लामनो मोना आरो होननानै ओमफ्राय दा लामखांनानैसो माने खबरखौ मोनबाय नालाय जिहेथु माथो खालामबावनो उपाय गैया ओमफ्राय लोगोफोर आङो मा ओंख्रि संनायखौथ' देखायासै नोंथांमोननो ओमफ्राय मोननायखौल' देखायनोसै आरोना बिराद आथुर बिथुर लोगोफोर बोरायबो गैया ओंखायनो गथ'जों माने भिडिअबो लानो सोलाबलाय लाङा आरोना ओंखायनो माने डाइरेक्टनो नोंथांमोननो मोननायखौल' एसे देखायना होनोसै ना मा होनो लोगोफोर दिनैथ' माने जेबो जाखाया नालाय लोगोफोर आलु मटर इनिफ्राय फान्थाव लगाय गथाय संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो जि बरिया संखाबाय आरोना ओमफ्राय आलुआबो लकेलसोमोन लोगोफोर नै माने बाजारनिया जोब्बाय नालाय लकेलखौनो माने बुरबाय आरोना लकेलाबो बांद्राय थाङाखै आलुआ थांनाया ओमफ्राय अब्लाबो माने आलु देसि नालाय होबाय आं लोगोफोर नै एसे बुगाव नुबाय आरोना गुफुरफोर नुबाय मोनबायबो नै जि बरिया मोनखाबाय फोरालाय बिदिनोसै आरोना लोगोफोर मोनसेयाव जाया मोननैयाव जाया मोननै मोनथाम आरोना ओमफ्राय नै आङो आसि गरसिबो फ्राय एवबाय दै लोगोफोर नै आसि गरसिखौबो जि समायना एवखाबाय आं सुन्दरिनो ओमफ्राय मोनबायबो आरो ओमफ्राय सिदा नोंथांमोननो माने मोननायखौल' देखायनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय आरो फिसाफोरनि थाखाय माबा सुङा पापर फिसा एवना दोनबाय एसे जागोन जाया खुनु गेरेन्टि गैया ओंख्रिफोरखौ ओंखायनो माने इसोरनि थाखाय सुङा पापरखौनो एवसाबना दोनबाय आरोना